लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौ बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं गोबावनि उनाव मोनसे ब्लग भिडिअ लाबोबावलायबाय आंथ' जेब्लायबो स्कुलनिसो ब्लग लाबोयोमोन दिनै दंफैयो जाहैबाय जोङो सिक्किमनि राजथावनि गेंटक दहाय सफैदों बिराद गोजान खस्थ' मोनबोबाय फैयै सारमोननो फैदों आरो माखासे मिसमोन मेदाममोन जों 6 जन जाबोबाय जोंना हटेल लानानै थाबाय दा बेरायहैनो थांनो नागिरबाय बिराद गोजान फैफेराखैमोन गैयाबाबो जलपाइगुरिनिफ्राय 5 आवार्ससो लाबाय मोनानासो सफैदों आरो नै बङाइनिफ्राय जलपाइगुरिसिमथ' 11:30 12:00सोआव सफैदों सानसेयानो गारि गाखोनाय जाबाय बेरायनोसै गाबोननिफ्राय मा जायो गाबोनबो हरसे थालांबावगोन माबायदि मेस बाखाबाय दा खेबसेयावनो लामा मानि गुगानायल' लोगो मोनखायो दा आंथ' जाखाला औ गारि गाखोयै अहाजोब्बाय निउ जलपाइगुरिनिफ्राय गैयाबाबो दा 4 घन्टा बारबाय ने 4 घन्टा बारबाय दाबो मोनहैया दाबो थांबावनांगौ दङ ओरैबायदि जाम जायो गारिया ओरैबायदि जाम माने मोनहैनांगौ टाइमाव मोनहैनाय नङा आरो नायनोथ' बिराद मोजां सिनारिया बरिया बिल्डिं नै दै जिं दालाङावबो फुल खारदावलायो नैबेनो जों थानाय हटेला हटेल महाराजा जों दा बेरायहैनो ओंखारबाय बाहेरायाव सिक्किम गेंटक गुसुथार जायगाया 19 डिग्री सेल्सियास सोलिगासिनो अख्रां बायदिसो नुहुरो टाउनानो एकदम हाजोआवनो जों दायो एमजि मार्केटाव थांगासिनो मोनहैथ'वाखै थाबायदों 5 मिनिटसो नांबावगोन बिदिनो एमजि मार्कआ बे जाबाय गेंटक एमजि मार्क बिराद भिरलै बिराद भिर बेरायथाव जायानो दा एमजि मार्कआव सहैबाय बिराद भिर जायगायाथ' मोजां थान्दा बेरायनो नैबे जाहैबाय आइ लाभ गेंटक बिराद मोजां जायगाया भिरलै बाब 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 मानसि नैबे जाहैबाय जोंना आइ लाभ गेंटक सारा फट' लागासिनो मिसा खेबग्रा
20. phải đâu à? Em thuộc. Chalo. Rồi đã. 또. 모모 다니세요, 갱톡니? Sikimni momo miss. 갱톡니 모모 자나세요? Korea. Gue kata udah sana sih apa di mana? Jalan. Udah sana sini. Bentar dah. Mama jangan sih, es krim. Kamu udah শেষ